बेनिफ्राय ना अबावबासो थांसनखो ना अबावसो मासंखो बारा मिथिया इयो अबेयावबा थांसनखो ना माखो मिथिला आरो न'निफ्राय ओंखारबोदोंनो बे न'आव फैनो होननानै खिन्थु दासिमबो बे जा उन्दैफोरा माज्राबारि न'सिम मोनफैनाय जायाखै आरो बबाव गोमादों ना सोरजोंबा खारलांखो बे न'आव माने फैफिनाखै आरो ओमफ्राय 3 बोसोरनि हिनजावसा सासे दङ बिजिता बसुमतारी ना बे हिनजावसा बे गथ'साखौ लाफानानै जिहेतु बबाव दङ बेखौ माने दासिमबो माने बिनि सायाव बांसिन बिबौमोना एसे दुखु खालामबाय थादों। नों जेरावखि थाया मानो आंनि फिसाखौ नोङो हयथ' आंनि न'आव नङाबा नोंनि न'आव लानानै फैफिन नों आंजों रायजो जानो गोसो गैयाबाबो रायजो जानो गोसो दंबाबो बियो रायलायनायनि सामों जागोन। बिमा बिफानियाव थांदोंमोन आलासि जानो ओंखाम गोरलै जानो होननानै बेनिफ्राय माबानाय समाव फैनाय समाव फैदोंमोन बिमा बिफानियाव हरनै थानानै ओमफ्राय बिब'नि न'आव हरसे थानानै गारि गाखोफैदोयो माबायाव दावथारा सकआव बेनिफ्राय ना अबावबासो थांसनखो ना अबावसो मासंखो बारा मिथिया इयो अबेयावबा थांसनखो ना माखो मिथिला आरो न'आव फैफिनाखै मा बबेयावबा दंसनबायना थांसनबायदो नामा बे मिडियानि गेजेरजों नुसनबायदोबा बिहामजोआ फैनांगौ इनि दुइसिन फिसाजो दङ 3 बोसोरनि इ गथ'खौ लाना फैफिननांगौ न'फानि न'खराव नङाबा बिहाव बिखुनजोनि न'आव लानानै फैनांगौ इ गथ'खौ बिदिनो बिहामजोआ अबाव दं अबाव गैया जोंहा न'आव हालाय हाफाय ओंखाम खबसे दै खबसे खुवाबाखै बेसेबा सिन्थायाव दंजोबो नों बिहामजोआ बबेयावबा दङबा नों फैफिन बिदिनो बौ दंबो गैया नों इ फिसौ सासे 3 बोसोरनि गथ'खौ लानानै फैफिनो जोंहा न'खराव बेसेबा हालाय हाफाय बेसेबा जाबाय दङ ओंखाम दै खुवाबि नों बबेयाव दङयो बिहामजो फिसाया आंनि न'आव फैया हौवानि न'आव फैयाबाबो बिहावनि न'आव फैयाबाबो बिमा बिफानि न'आव ओंखारै नों बिदि होननानै घटनाया जाहैबाय मा थांनाय डिसेम्बरनिनो नैबे डिसेम्बर दाननिनो 12 तारिख बिस्थिबारै आंनिनो फंबाय जायो निजोम बसुमतारी बिनि बिसि जुनालि सरगियारि बे न'निफ्राय गावहानि न'आव बिमा बिफानि न'आव बियो ओंखाम गोरलै जानायनि मुङै थांदोंमोन जाहैबाय बेनिफ्राय रबिबार ना औ रबिबारै न'निफ्राय ओंखारबोदोंनो बे न'आव फैनो होननानै खिन्थु दासिमबो बे जा उन्दैफोरा माज्राबारि न'सिम मोनफैनाय जायाखै आरो दा बहा थांदों बबाव गोमादों ना सोरजोंबा खारलांखो बे न'आव माने फैफिनाखै आरो ओमफ्राय घटनाया जाहैबाय मा दुखु गोनाङा 3 बोसोरनि हिनजावसा सासे दङ बिजिता बसुमतारी ना बे हिनजावसा बे गथ'साखौ लाफानानै जिहेतु बबाव दङ बेखौ माने दासिमबो माने बिनि सायाव बांसिन बिबौमोना एसे दुखु खालामबाय थादों जितु गोरलै गथ' दासो माने एसे मोजाङै रायलायस्रानोनो हाबावाखै दा बेखौ लानानै बहा दङ माने न'खरा खावलायनाय बायदिबा जायखिजाया उन्दैसाखौ बा गथ'खौ लानानै थाबै न'आव फैफिननांगौ दिनैसिम खौरां मोनाखै नामा नोंथांमोना दासिम बर्तमान खौरां मोनाखै खिन्थु वाट्सएपआव आङो नाम्बारखौ लानानै नायदोंमोन बियो मैया मोनाबिलिनि 7:47:40 बे वाट्सएपखौ खुलिना नायदोंमोन आरो रायजो राजा बुंनो सानो बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जेरावखि जायखिजाया जिहेतु बेहाय नोंथांमोननि मिडियानि दारैनो बेहाय मबाइल नाम्बार आरो बिनि जा उन्दैफोरनि फट' बा गथ'नि फट' होनाय जागोन बेहाय सोरबाफोर जुदि नुयोब्ला मिडियानि जुगैनो जोहैनो फोरमायनांगौ नैबे नाम्बाराव जोंनो खोन्थाहर जे मानसिया आमुगाव दङ थामुगाव दङ जों जायखिजाया न'निफ्राय थांनानै लायना फैफिनगोन आरो बेनो आं खावलायनो सानो जायखिजाया आङो आंनि नाम्बारखौ खौरां बिजोंनि गेजेरजों होनाय जानोसै बे नाम्बाराव सोरबाफोर बे गोमानाय जिहेतु जा गथ'फोर बेखौ जुदि नुसनबायोबा बे नाम्बाराव खोन्थाहरजागोन नाम्बारा जाहैबाय 763-808-4303 खनसे बुंबावनोसै 763-808-4303 बे नाम्बाराव कल खालामबाबो माने आंजों जगाजग खालामनो हागोन आरो थेंक इउ